खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 29 माग दान 1431 एबा 12 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा राजखान्थियाव बांद्राय गोसो होदों। नोंथाङा मोनदांगोन दि सोलायनायनि सम फैबाय। नोंखौ फोथायथिनि मिजिंजों नायनाय जागोन। नोंथांनि गोहोआ नोंथांनि थाखाय खाबुफोरनि दरखं बेखेवगोन। जायफोरा न' बायनो लुबैयो बिसोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे खाफाल गोनां। दिनै नोंथाङा नोंथांनि लुबैनाय न'खौ जेबो जेंना गैयाजासे मोनगोन। जुदि नोंथाङा न' बायनो थाखाय लन लानो नागिरदोंब्ला आरज गाबनो थाखाय दिनैनि साना गाहाम। जिखियानो जाया मानो न' बायनायनि बेलायाव नोंथाङा मोजां फिथाय नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों अननानै सम हगारगोन। खामानिनि थाखाय नोंथांनि गोदान नोजोरआ बैसोर सुबुंफोरनि गोसो जानायखौ बांहोगोन जाय नोंथांनि हाबाफोरखौ खाथिनिफ्राय नोजोर होयो। दिनैनि साना बे राशिनि फालांगियारिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मानोना मोनसे फालांगियारि गोरोबथाया नोंथांनि फारसे फैगोन। सासे खाथि लोगोआ दिनै हरखाबै नोंथांनि न'आव फैनो हागौ। गावनि बिमा-बिफानि बोरजों न'निफ्राय ओंखारलां आरो नोंथांनि गाज्रि जालांनाय हाबाफोरा साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा रायजो-राजानि जौगालु हाबायाव बिहोमा होगोन। नोंथांनि फालांगि आरो फालांगिनि थाखाय मोजां थासारिफोर सोमजिगोन। बेरेखाफोरा नोंथांनि सिगाङाव हान्थु खेरायनो हागौ। गोबाव समनिफ्राय थाबथानानै थानाय खामानिफोरा दिनै आबुं जागोन। नोंथांनि आयनि फुंखाया बांगोन। इसोर सूर्यनो दै बाव, लोगोसे गोरिब सिख्लाफोरनो जाहो, बेयो मुलाम्फा गोनां जागोन। नखराव मोनसे धोरोमारि हाबाफारि जानो हागौ। खैफोद गोनां फालांगिफोरा खहा जानो हागौ। सहायनो नाजा आरो गुबुनखौ खामानि मावनायाव गोजोन गैयै मोनहोनो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गाब। कर्क राशि। रमान्सनि मुलुगाव दिनै नोंथांनि थाखाय फिन ज' जाफिननायनि जाथावना दं। दिनै नों गावनि गोजाम लोगोरिखौ लोगो हमनो हागौ। बे समाव नोंथाङा जेबो हेंथा एबा बादायलायनायजों मोगा-मोगि जानांनाय नङा। बेयो मोनसे जोबोद मोजां सम आरो नोंथाङा गावारि आरो जिउराहायारि मोन्नैबो बिथिङाव जायखिजाया फेरफाथिनाय खामानियाव जाफुंसारगोन। नोंथाङा बयनिख्रुइ सिगांसिन जागोन आरो मोनफ्रोमबो नाजानायाव जाफुंसारगोन। गोदान फालांगियारि खाबुफोरनि बादै नोंथाङा गोख्रै आरो दाजाबारि साननाया गोनांथार। बेनिफ्राय नोंथाङा गोबां मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनैनि साना सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। राजखान्थियाव लोब्बा थानाय सुबुंफोरा दिनै मोनसे समाजारि हाबाफारियाव बाहागो लागोन, जेराव बयबो नोंथांनि बुंनांगौनि सायाव गोसो होगोन। बे राशिनि फरायसाफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान जागोन। बिसोरो गोसो गुदुं मोनगोन मानोना थाखो आनजादनि पेपारआ जोबोद मोजां जागोन। बे राशिनि सि-जोम फालांगिरिफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मुलाम्फा गोनां सान जागोन। सोरखारि साख्रियाव थाग्राफोरा दिनै मासि जौगानो हागौ। हनुमानजिनो गोजा सिन्दुर जासि आरो नोंथांनि जेंनाया जोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनैनि साना ओरैबायदि मोनसे सान जेब्ला जिरादफोरा नोंथांनि लुबैनाय बायदि जायाबो जानो हागौ।
नोंथांनि आयनि फुंखाया जौगागोन। नोंथाङा माखासे गोजाम लोगोफोरजों फिन सोमोन्दो लाखिनो हागौ। रागा आरो बिबुंथियाव सांग्रां था। बेनि अनगायैबो गावनि जाग्रा आदाराव खम खालामनायनि हुदा खालाम। नोंथाङा गोसोआरि दिदोमथिजों आखायाव थानाय हाबाफोरखौ फोजोबनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाबाव फालांगियाव मोजां थासारिफोर थागोन। फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ आरो नोंथाङा माखासे दान होग्रा हाबायावबो नांथाबनो हागौ। नोंथाङा सावस्रिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनिफ्राय रैखा मोनगोन। नोंनि लोगोरिजों मोजां मोननाया बांगोन आरो नोंथांनि सोमोन्दोआव गोदै फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। तुला राशि। दिनै गावारि खोन्दोआव दावगानायनि आबहावा नुनो मोनगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि खामानिनिफ्राय ओंखारनो लुबैयो, अब्ला दिनै मोजां खौरां आरो राङारि मुलाम्फा जानो हागौ। बे मोजां जौगाथायनि बांसिन मुलाम्फा ला। दिनैनि साना मोनसे मोजां सान। रांनि फैनाया बारा नङाब्लाबो मुलाम्फाया जाथावना। नोंथांनि गोब्राब नाजानायनि फिथाइया रोखा जागोन। बाहागोदारिफोरनि बेलायाव बे समा नोंथांनि थाखाय जोबोद मोजां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना नखरजों थांगोन। जुदि नोंथांनि खुदियाया आनजादाव मोजाङै दिन्थिफुंनो हाया, अब्ला बिसोरखौ रायनो नाङा। नाथाय बिसोरखौ फैगौ समाव साबसिन खालामनो थुलुंगा हो। दिनै लोगोफोर आरो बाहागिफोरजों सम हगारनायनि जाथावना दं। दिनै जिरायनायनि थाखाय जोबोद बाङाइ सम दं, मानोना नोंथाङा थालांनाय खामानिफोरखौ फोजोबनो थाखाय गोब्राब नाजानांगोन। दिनै नोंथाङा मिनिनो आरो नोंथांनि जेंनाफोरखौ आलादा दोननो सायख'नो हायो। मासे मोसौनो रुटि दौनाया नोंनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि आंगोआ नोंथांजों सम हगारनो आरो अनथोबफोर मोन्नो आसा खालामनो हागौ। नखरजों समाजारि हाबाफारिफोरा बयखौबो खुसि लाखिगोन। नखरारि जिउआव थोजासे सम आरो गोसो हो। जिद्दि खालामालाबानो आथिखालाव राहा गोनां जानाया साबसिन जागोन। दावबायनायनि सानथांखिफोरा जाफुंसार जायाबो जानो हागौ। नोंथाङा बिदा-फंबायफोरनिफ्राय अननाय आरो मदद मोनगोन। महरगिरिफोर, दारिमिनगिरिफोर आरो लिरगिरिफोरा गावसोरनि रोंग'थिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन। मावख'आव बांद्राय सम हगारनाया न'नि मोखांआव जेंना सोमजिहोनो हागौ। नोंथांनि नखरनो मिथिहो दि नोंथाङा बिसोरखौ जोथोन लायो। जिउ राहानि बिथिङाव नोंथांनि लुबैनायफोर आरो हास्थायनायफोरखौ आबुं जानायनि इसारा होनाय जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। मकर राशि। दिनै नोंथांनो मोनसे जोबोद गोनांथार खामानिखौ फोजोबनायनि बिबान होनाय जानो हागौ। बबेखानि जाफुंसार जानो थाखाय नोंथाङा गुबुनफोरखौ लामा दिन्थिनांगोन आरो थुलुंगा होनांगोन। नोंथाङा जाफुंसारनायनि गेजेरजोंल' गावनि थांखिफोरखौ मोनफुंनो हानाय नङा, नाथाय नोंथांनि जिउ राहायावबो जौगागोन। नोंथाङा फालांगिजों सोमोन्दो गोनां मोनसे गुसुं दावबायनो गोनां जानो हागौ, जाय मोजां मुलाम्फा होगोन। मानोना नोंथाङा माखासे गोहोम गोनां सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिगोन, जायनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि फालांगियाव दावगागोन। बे दावबायनायाव नोंथाङा खालामनाय रां थिसननायाबो मख'जाथाव फिथाय होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कुम्भ राशि। दिनै धोरोमारि हाबाफारिफोराव खर्सा खालामनाय जागोन। नोंथाङा दिनै भजन कीर्तनाव बाहागो लानो सानथांखि लागोन। बे राशिनि सुबुंफोरा गावसोरनि सावस्रिखौ जोथोन लानांगोन। दिनैनि साना मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय मोनसे रमान्टिक सान जानो हागौ।
मावख'आव मेसिन गाज्रि जानाया दिनै जेंनानि जाहोन जानो हागौ। जुदि नोंथाङा गिनानै थासारिनिफ्राय खारलाङो, अब्ला बियो नोंथांखौ नागारनाय नङा। बै समाव बेखौ सुस्रांनाया साबसिन। न'निफ्राय ओंखारलांनायनि सिगां गाइखेर आरो सिनि जानाया नोंथांनि गासैबो हाबाफोरखौ आबुं खालामनायखौ थि खालामगोन। गुबुननि नांलायनायफोराव बाहागो लानायनिफ्राय गोजानाव था। दावबायनाया नोंथांनि थाखाय रंजाथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मीन राशि। दिनै फालांगियाव मुलाम्फा जागोन। साख्रियाव मासि जौगानायनि आसा थागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय मदद मोनगोन। दिनै जेसेबां हायो एसेबां हाबा मावनो नाजा, मानोना नोंथाङा नोंथांनि गासैबो हाबाफोराव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा नोंथांनि साखाथिनि सोरबा सासेनिफ्राय बोसोन लानो हागौ। जुदि नोंथाङा नोंथांनि मुवा बेसादफोरखौ जोथोन लाया, अब्ला बेफोरखौ खोमानो एबा खावनायनि जाथावना दं। खाथिनि मानसिफोरजों गोबां फारागथिफोर सोमजिनो हागौ। गावखौ फोथायनाया बांगोन। दिनै नोंथांनो गोसोआरि गियान होगोन, जाय नोंथांखौ थिरांथा लानायाव हेफाजाब होगोन। सासे लोगोआ दिनै नोंथांनो बेसेनगोसा फिनजाथाय होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।